बिसोरो दिनै एबसुनि माइन्डेड जानानै एबसुनि निर्देशआव एबसुनि एजेन्ट बायदि दिनै खामानि मावगासिनो दङ। बिसोरो दिनै बुबुल बर'मोन बायदिया मा होनोमोनलाय दिनैनि दिनाव बिसोरो गन्डगल दिनै बिटिसिआव गन्डगल खालामनोसो दिनै बेहाय एडमिसन लानानै दङ। बेहाय बिसोरो लेखा फरायनो होननानै फैयाखै, ओरैनो थानानै बिटिसिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ दखल खालामनानै दिनै बिटिसिखौ गन्डगल खालामनोसो फैदों। बिसिनि आन्दलना दिनैनि दिनाव मोनसे एसटिनि आन्दलन जानानै थाङाखै, एसटिनि आन्दलन नङा। बिसिनि आन्दलना जाबाय जेननायनि आन्दलनसो, जेननायनि रिएक्सन। बिसोरो सरकाराव गैला हिसाबै इउपिपिएलआ दिनै सरकाराव गैया हिसाबै दिनै गथ'खौ लानानै दिनै आन्दलन खालामफ्लानानै दिनै बिटिसिआव गन्डगल खालामगासिनो दङ। बुबुल बर'मोन बायदि नेरसोन बसुमतारीमोन बायदिखौ लानानै दिनै गन्डगल खालामगासिनो दङ। खुलुमबाय। सिगाङावनो आङो इंराजिनि गोदान बोसोरनि बयखौबो सारा बिटिसिनि जोंनि आबै आबौ, आदा बाजैमोन, आदै मादैमोन, बिदा फंबाय बयखौबो आं गोदान बोसोरनि गाहाय हामलायनायखौ बावहरबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउनिफ्राय, बिएसइउ तरफनिफ्राय। आरो जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउआ बेहाय दिनै जमा जानायनि खारनानो जाबाय जोंहा नै मैयासो थांनाय जा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि गोदानै एपइन्टमेन्ट मोननाय रेजिस्ट्रार सानै बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामो। मानो होनोबा जोङो बिसोर सानैखौ जोङो मिन्थियो। बिसोर सानैया सिगांनिफ्रायनो डक्टर बनबिना ब्रह्मआ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सिगाङाव बियो प्रिन्सिपालमोन। क्राइटेरिया हिसाबै बिसो दिनै रेजिस्टार जाखानांगौमोन, बे हिसाबै बियो दिनै रेजिस्टाराव जाबाय। आरो डक्टर प्रहलाद बसुमतारी बिथाङाबो 2020नि सिगां बिथाङाबो रेजिस्टार खामोन। दा बिथांमोनहा दिनै रेजिस्टार जानायाव जोंहा बिसोर सानैखौ वेलकाम खालामो। आरो एबसुआ बेखौ होननो थांगासिनो दङ दे बिसोर सानैया पलिटिकेलिनि थाखायसो दिनै रेजिस्टार जानो मोन्दों, खिन्थु बे खोथाया नङा। मानो होनोबा दिनै जाय रेजिस्टार दिनै बोख्लायजादों गावसिनि बिबाननिफ्राय, बिसोर दिनै फेलियार जानायनि थाखायसो बिसोरो बोखारजादों। मानो होनोबा जोंनि बिटिसि बायदिखौ दिनै बुख्रुब सुख्रुब खालामलांबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफ्रा। दिनै मानो बिसोरो लिगेलि मानो दिनै तदन्त खालामाखै, लिगेलि मानो एक्सन लायाखै, दिनै घटना जाखांनायनि उनावबो दिनै मानो बिसोरो जेबो नायबिजिराखै। आरो बिनि सायाव 2024आवबो जा इलेक्सन जादोंमोन स्टुडेन्ट इउनियन इलेक्सन, बेहायबो हाग्रामा महिलारिनि देबोरगाव गामियाव दिनै बै समावबो गन्डगल जानानै थांदों। सोरबा गारि बुख्रुबलायदों, सोरखौबा लावथि लानानै होसोलायनाय, सोरखौबा बुलायलायनाय जादों। बे टाइमावबो दिनै रेजिस्टार सासे मानसिया दिनै मानो बे बुस्थुखौ लिगेलि एक्सन लायाखै। आं बेखौनो सानो, जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउआव बेखौनो सानो दे बिसोरो सासे फेलियार रेजिस्टार जानानै थांदों। बिनिखायनो दिनै चेन्सेलरा बिसोरखौ बोखारनांगौनि फरजायाव फैदों। बे मोनसे लिगेलि प्रसेससो थांनानै दिनै चेन्सेलरा बिसिखौ होनहरनानै दिनै गोदान रेजिस्टार सायख'नाय जादों। आरो दिनैनि दिनाव बुबुल बर' जाय बिथाङा, आं बिनि खोथाखौथ' मा बुंबावनो, बिथाङा दिनै डाबल एमए, खिन्थु बिनि एडमिसना दिनै लिगेल नङा। आं बेखौनो बुंगोन, मानो होनबा जों मिथिगौ बे बिथाङा एमए फरायगासिनोमोन सिगाङावनो पलिटिकेल साइन्सआव, खिन्थु बे फेल जानानै आरो डाबल एमए लाबावदों पलिटिकेल साइन्सआवनो। खिन्थु दिनैसिम बिदि लिगेल प्रसेस नङा दे नोङो मोनसे साबजेक्टआवनो एमएखौ मोनफिननो हानाय। खिन्थु बे इलिगेल बुस्थु एडमिसन मोननानै दिनै रेजिस्टारानो बेखौ एडमिसन होदों। दा बिनि थाखायनो बियो दिनै हस्टेलाव थानानै एबसुनि निर्देशआव हस्टेलाव थानानै दिनै बिसोरो बेखौ काउन्टार होगासिनो दङ। बिटिसि बुख्रुबनो, बिटिसिखौ सावनो, सोरबा शिबनि न'खौ सावनो, बिदि खोथा बुंगासिनो दङ। आरो मैयाबो जों खोनानो मोन्दों कार्बि आलं बायदि तुलिरामनि न'खौ सावनाय बायदि जोंनि बिटिसिनि हाग्रामा महिलारि शिबनि न'खौ सावगोन, बिटिसिखौ बुख्रुबफिनगोन होननानै थुलुंगा होगासिनो दङ। मा साहसजों बिदि बुंनो हागासिनो दङ? दिनै जाय इउनिभारसिटियाव हाबनानै बिसोर बेबायदि खोथा बुंगासिनो दङ, जाय हस्टेलाव थानानै बिसोर बेबायदि खोथा बुंगासिनो दङ, बे इउनिभारसिटिया सोरजों लुजानाय, सोरजों लाबोजानाय? हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकार थानायाव हाग्रामा महिलारिया बेखौ बिनानै, आसाम सरकारनिफ्राय बिनानै लाबोनानै बे इउनिभारसिटिखौ जोंनि बड'लेण्डनि थाखाय बिनानै लाबोनानै जोंनो सोरजिहोफैदों। आरो
दाख्लैसो थांनाय आन्दलनाव जाय स्टुडेन्टफ्रा लिड लादोंमोन बिसोरनो दिनै हस्टेलाव थानानै सोरबा एबसुनि निर्देशआव सोरबा इउपिपिएलनि निर्देशआव बिसोरो खामानि मावगासिनो दङ आरो जों खोनानो मोन्दों जोंनाव रिपर्ट दंजोबो नेरसोनमोन बायदि बिसोरबो इलिगेलि दिनै हस्टेलाव थानानै सोरखौबा दम होनानै सोरखौबा माबा होनानै दिनै हस्टेलनिफ्राय ओंखाराबा मायाबा आन्दलनाव ओंखाराबा होननानै दंखि होननानै लाबोबाय थायो आन्दलन खालामनो। खिन्थु दाख्लैहाय आन्दलन जाय जानानै थांदों बेहायबो ओइदिनखालि एग्जाम दंमोन एग्जाम टाइमाव बिसोर एग्जामखौ पस्टपन खालामहोदों एग्जाम जाहोआखै एग्जामखौ केन्सेल खालामनानै दिनै आन्दलन खालामहोदों। बेहाय दिनै सासे रेजिस्टारा मानो एक्सन लायाखै जे बुस्थु गथनानि जानानै थांबाय एथ' गिदिर जोंनि एन्टि नेसनेल बायदि खामानि मावनानै थांबाय बेहायबो दिनै रेजिस्टारा मानो एक्सन लायाखै। ओंखायनो जों सानो सासे रेजिस्टारा बेखौ एक्सन लायैनि थाखाय जेबो खामानि मावैनि थाखाय सासे रेजिस्टारा बे फेलियार। जों गोदान फैनायनि सायाव जोङो बिराद मोजांसो मोनदों बरायदोंसो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउनिफ्राय। आरो जोंनि बुबुल बर' आरो नेरसोनमोन बायदि जाफुंमोन बायदि बिसोरो सासे इउपिपिएलनि सोरबा एबसुनि टटेलि एजेन्ट जानानै खामानि मावगासिनो दङ। बिसोरो दिनै खुनु फर्मेल स्टुडेन्ट नङा बिसोरो सासे इलिगेल भाबै दिनै हस्टेलाव थानानै खामानि मावगासिनो दङ आरो जाफुं होननाय प्रेजेन्टलि जिएस जानानै दङ बियो अबभियासलि बियो एबसुजों सापर्ट होनानै दाख्लैसो देरहाबोनाय गथ' बिसोर एबसुखौनो नागाराखैमोन एबसु बिबानखौनो नागाराखैमोन देरहाबोनाय गथ' बिसोरो दिनै एबसुनि माइन्डेड जानानै एबसुनि निर्देशआव एबसुनि एजेन्ट बायदि दिनै खामानि मावगासिनो दङ। बिसोरो दिनै बुबुल बर'मोन बायदिया मा होनोमोनलाय दिनैनि दिनाव बिसोरो गन्दगल दिनै बिटिसिआव गन्दगल खालामनोसो दिनै बेहाय एडमिसन लानानै दङ। बेहाय बिसोरो लेखा फरायनो होननानै फैयाखै ओरैनो थानानै बिटिसिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ दखल खालामनानै दिनै बिटिसिखौ गन्दगल खालामनोसो फैदों। बिसिनि आन्दलना दिनैनि दिनाव मोनसे एसटिनि आन्दलन जानानै थाङाखै एसटिनि आन्दलन नङा बिसिनि आन्दलना जाबाय जेननायनि आन्दलनसो जेननायनि रिएक्सन। बिसोरो सरकाराव गैला हिसाबै इउपिपिएलआ दिनै सरकाराव गैया हिसाबै दिनै गथ'खौ लानानै दिनै आन्दलन खालामफ्लानानै दिनै बिटिसिआव गन्दगल खालामगासिनो दङ। बुबुल बर'मोन बायदि नेरसोन बसुमतारीमोन बायदिखौ लानानै दिनै गन्दगल खालामगासिनो दङ फोरखौ लानानै। आरो बिसोरो दाखालि जोंनाव इउनिभारसिटिनि गथ'फ्रा जोंनाव गाबै फन खालामबाय आदामोन जोंनि एग्जामा पस्टपन जाबाय जोंनि लाइफआ मा जाबावनांगौ जों एग्जामखौ होनो मोनला नामा। जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव अखल बर'ल' नङा बयबो जाथि जन'गस्थिनि गथ'फ्रा दिनै फरायगासिनो दङ बिसिनि फिउचारा मा जागोन जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि फंबायफोरनि फिउचारा मा जागोन दिनै एग्जाम बन्द जाबाय थायोबा बिदि आन्दलन खालामलांबाय थायोबा नंखायनि पलिटिकेल लावालाबनि थाखाय बिसोरो दिनै आन्दलन खालामगासिनो दङ। एबसुआ दिनै मिन्थिखागौ बिसिनि लिडारफ्रा दिनै मिन्थिखागौ डेट एसटिआ सोरबा एनअसि हरबानो जागोन नामा जागोन ना जाया बेखौ बिसोरो मिन्थिखागौ मोजाङै। खिन्थु बिसोरो बेखौ प्रपगेन्डा लाफ्लानानै पलिटिकेलि प्रपगेन्डा लाफ्लानानै बिटिसिखौ गन्दगल खालामनो थाखाय दिनै बिसोरो बे आन्दलनखौ खालामफ्लागासिनो दङ। जों ओंखायनो होनो बुबुल बर'मोन बायदिया मा साहसै दिनै बिदि खालामगासिनो दङ। जों बेखौनो रोखा बुङो एबसुनि एजेन्ट जाना बिसोर खामानि मावगासिनो दङ। बिसोरो सासेबो स्टुडेन्टआ फर्मेलि स्टुडेन्ट नङा आं बेखौनो गोख्रों रावजों सोंखारिनो सानदों। आरो जुदि बेबायदि खामानि मावबाय थायोबा जों आयेनगथ' जोङो बेबस्था लागोन आरो जों लाखागासिनोखा जों पुलिसनो जोङो रिपर्ट होजोबखाबाय जों आयेनगथ' तदन्त खालामगोन। जाय मानसिया जोंनि एन्टि नेसनेल जोंनि बिटिसिखौ माबा हानि खालामनो नाजागोन जों बेखौ जों नागारनाय नङा जों आयेनगथ' जों बेखौ बेबस्था लागोन। बिथांमोना जाबादि प्रपगेन्डा लागासिनो एलिगेसन जाबसिनगासिनो बेथ' जोंनाहाय सोरबा सासे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ होनाय मोनसे एपइन्टमेन्ट नङा बे जाहैबाय चेन्सेलरआ भाइस चेन्सेलरखौहाय बुंहरनानै बेखौ एपइन्टमेन्ट लिगेलि एपइन्टमेन्ट होनाय जादों। जायनि थाखाय जोंना बिथाङाथ' सासे फेइलारसो होननांगौ जाहैबाय जोङो नंगौ माखासे नोङो स्टुडेन्टफोरनि बेलायाव नायोब्ला एथ' गिदिर गन्दगल जाखांनायनि उनावहाय दिनै मानो बिथां रेजिस्टारा एक्सन लायाखै। एग्जामा स्टुडेन्टफोरनि मोनसे लाइफ जाय एग्जामखौहाय पास जायोब्ला सोरबाया साख्रिबो मोनगोन सोरबाया गावनि साक्सेस लाइफनि थाखाय साक्सेसबो जानांगौ। खिन्थु दिनैहाय सासे रेजिस्टाराहाय एग्जामखौ बन्द' खालामलायनानै मानो बेवहाय सापर्ट होनांगौ जागोन
बेथ' एसे गासैबो स्टुडेन्टफोरनि थाखायसो नांनांगौमोन सोरबा वान साइडेड जानानै नांनानैथ' जोंहा बेवहाय लाब गैया ओंखायनो जों गोख्रों रावजों सोंखारिदों जोंहा लेगेलै एपइन्टमेन्ट होदों रेजिस्टार सानैनो जोंहा बेवहाय वेलकाम खालामदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट BECU हिसाबै दा ओंखायनो जोङो बेखौ बिथां बुबुलमोन बादियाहाय दिनै तुलिराम माबानि रंहांनि बादि जाथाय जानानै थांदों बेबादि जाथायखौहाय दिनै BTC आव लाबोनो नागिरदों बिथाङा सोर बिथाङा सासे स्टुडेन्ट हिसाबै खामानि मावबाय था फरायबाय था ना बिथाङा बेवहाय एबसुनि एजेन्ट जानानै प्लान्टेड एजेन्ट जानानैहाय खामानि मावनो नाजादों नामा जों मिन्थिगौ जों खोनादोंबो बिथाङा डाबल MLA नो नंगौ थिग आसे खिन्थु बेवहाय लेगेल हिसाबै नायोब्ला सासे फेल जानाय मानसिया मोनसे डिपार्टमेन्टआवनो खेननै डाबल MA खालामनो हाया बे मोनसे लेगेल बिथाङा इलिगेल भाबै एबसुनिफ्राय एडमिसन लादों नंगौ बे जायनाखि बिथांमोना हस्टेलाव थानानै जाय इउनिभार्सिटि हस्टेलाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि हस्टेलाव थानानै गिदिर गिदिर खोथा बुंगासिनो बे हस्टेला अबे सोर बानायना होनाय बिथांमोना जारिमिनखौ नुदोंना दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय BTC एकर्डजों फैफानाय लिरफाजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि नङाब्लाबो बिथाङा गावनि पलिटिकेल पावारजों बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गायसनना होदों बिथांमोना सोर बिथांमोना जारिमिनखौ नुवाखै नामा दिनै बिथांमोना जाय हस्टेलाव थानानै जाय इउनिभार्सिटियाव थानानैहाय गिदिर गिदिर लेक्सार होगासिनो बिथांमोना सानदोंना जोङो ओंखायनो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनहा बेबादि खालामनो मोननाय नङा आरो बेबादि खालामबाय थायोब्ला जोङो आयेनगत भाबैहाय थिरांथा लानाय जागोन बिथांमोना आयेन हिसाबै मा साजा मोननांगौ मा साजा मोननाङा जों बिनि बारै जों आयेनजों नांबाय थागोन ओंखायनो जोंहा होनदों जों जायनाखि जोंहा गोजोन सान्थि लाबोनांगौ मालाबाबो दावराव दावसिजों नङा जोंना BTC आहाय गोजोननि थाखायसो इयुथफोरनि थाखायसो जोंना सोरबा सासेनि थाखाय सोरबा उमुगनि थाखाय लाबा लाबनि थाखाय नङा बिथांमोनहा दाख्लै जानाखि 29 मामोनलाय अक्ट'बर नभेम्बर 29 नभेम्बरावहाय बिथांमोनहा जाबादि बुख्रुब सुख्रुब खालामबाय बे बुख्रुब सुख्रुबा जाहैबाय मा एन्टि नेसनेल जायखौ बुङोब्ला मोनसे क्राइमसो जायो बियो बिथांमोना बेवहाय नुदों बै सिङावहाय जेब्ला बुख्रुबहैदोंमोन बे केमेरायाव जा फुटेज दं दै बेवहाय सोरबा एबसुनि फ्लेग लानानै बुख्रुबहैदों होमबा बेवहाय नुबाय जोङो नेरसोननि महर दङ मा नेरसोना दे नंगौ थिगानो बिथाङा जाहैबाय सासे UPPL जों दैथायहरजानाय सासे एजेन्ट जायनि थाखाय बिथाङा गाज्रि हाबा मावनोबो गिया दिनै एन्टि ससियेल एन्टि नेसनेल खामानि मावनोबो गिया बिथाङा ओंखायनो जों बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनहा बेफोरबादि मावनायनिफ्राय जानगाराव थाथों आरो जेब्लाबो जोङो सान्थिखौ लुगैयो नोङो सोरबा सासेयाहाय बुंबानो जाया जोंनि माबाया BTC गभर्नमेन्टआ होनाय मोनसे एपइन्टमेन्ट नङा बे सोरबा चेन्सेलरा हरनानै बेखौ भाइस चेन्सेलरनो हरदों बाय दा अफिसियेल बाय दा गभर्नरासो बेखौ खालामहरदों ओंखायनो सोरबा सासेया बेखौ उइथड्र खालामनांगौ दाबि दिखांबानो जाया